आंनि मुङा अनजालि ब्रह्म आं सान्थिफुर साउथ खाग्राबारिनिफ्राय फैदों आं हानाय मोनब्ला मेथाइखौ मोसानानै मोजां मोनदों आंनो मोसादों बेखौ मा मेथाइखौ मोसादों हानाय मोनब्ला ना दा नोंसोरो बे मोसानानै बेवहाय सेलेक्ट जागोन बायदि मोनदों ना माबायदि मोनदों सेलेक्टखौथ' नाजानोसै सेलेक्ट खालामो ना खालामा जजनि सायावसै बे ओहो आं कभार डान्ससो खालामो दा फार्स्ट टाइम ना औ फार्स्ट टाइम माबायदि मोनदों नोंसोरो बेबायदि बाहागो लानानै मोजां मोनदों थांखि लागोन ना लायाखै लादों नोंसोर बहाबा सोलोंदोंमोन नामा बे डान्सखौ आं हारसिंसो सोलोंदों नों मा सानो जेनेबा सोलोंनो इच्छा दंना गैया सोलोंनो इच्छा दंना गैया जेनेबा दङ दंनाया होनबाबो हारसिं ट्राइ खालामो इन्ट्रेस्ट लानानै माबि माबा नोंखौ माबोरै सापर्ट होयो सापर्टआथ' होयो होनाया कारिना नार्जारि बबे आङो नंमान बालाफारानि दिनै नोंसोर बेहाय फैनानै मोसानाय आयदायाव बाहागो लाफैदों बेहाय मोसानानै माबायदि मोनदों आरो मा मेथाइखौ मोसादों मोजां मोनदों मोसानानै ओमफ्रायनो आंनि मेथाइआ लांफै लांफै बिनि सिगां नोङो बबेबा मोसानाय कम्पिटिसनाव बाहागो लाबायमोन नामा लायाखै बे फार्स्ट टाइम औ ओमफ्राय बेजों लोगोसे नोङो मोसानायखौ बबेबा डान्स स्कुलाव सोलोंदोंना हारसिंनो हारसिं ओमफ्राय नोङो उनावहाय मा मावनो सानो जेनेबा हबि होनोबा मा जाहैनो सानो मोसागिरि जानो ना मेथाइ खनगिरि ना बेफोरबायदि आङो मोसागिरि जानो गोसो दङ बिदिनो औ जोंनि मामि बाबाया जेबो होना बिदिखौ फ्रि हगारो ओमफ्राय नों बबेबा क्लासफोर लागोन नामा बिदि डान्स लायाखै जेबो डान्सनि क्लास लानो गोसो दंना गैया दङ दंनाया नाजादो औ दिनैनि थांखिया जाहैबाय चिरां जिल्ला बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सियेसन जानानै बोसोरै जों बेबायदिनो मोनसे कनफारेन्स एबा मेहेरगोनां हाबाफारिखौ जों लाबाय थायो बेजोंनो लोगोसेयै जोङो बोसोरफ्रोमबो जोंहा मोनसे आयदा दङ बे आयदायानो जाहैबाय डान्स कम्पिटिसन सिंगिं कम्पिटिसन बिनि थाखाय जों दिनै बेवहाय फार्स्ट टाइम अडिसनखौ जों लानाय जादों बे आसा खालामो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय जाहाथे राफोद सासे डान्स एबा मेथाइ खनगिरि जोनोम जायो जों बेखौ अरायबो बिसाया हास्थायगोन आरो लोगोसेयै जाय बिथांमोनहा दिनै अडिसनाव मोनफैयाखैब्लाबो गाबोननि समाव नोंथांमोनहाबो बिजनियाव थांनानै पार्टिसिपेट खालामनो हागोन आं बेखौ बयखौबो मोसागिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरगोन जाहाथे नोंथांमोनहा दिनै हास्लाबाखैब्लाबो गाबोन फैनानै बिजनियाव जाहाथे पार्टिसिपेट खालामफैयो सेकेन्ड राउन्ड अडिसन बिसोर मोसाहैगोन नामा बिसोर नङा दस्रा दंबावो मोनथाम स्टेप दङ दिनैबाव फार्स्ट टाइम गाबोन बिजनियाव सेकेन्ड टाइम ओमफ्राय काजलगावआव लास्ट टाइम बे अनलि अडिसन माबाल' बियो अडिसनल' बिसाया बिसोरनि थाखाय जों मोनसे ट्रफि एबा सार्टिफिकेटखौ जों थिरांथा लादों बेजों लोगोसे जों माखासे मानिनिबो जों एसे बेबस्था खालामनानै दोनदों नाजानि बिसाया बेसेबां हायो बेखौ जों दायो खाथां बुंनो हानाय नङा मानि थाखाय जोंहा बिसायाव जोंहा बहुद सिङाव गुबुन खामानिबो दंबावो आरो मावबावनांगौ दङ बेजोंनो लोगोसे जोंहा माखासे जोंनि जिखिनि मावबोबाय थानाय सिगांनिफ्राय जों जिखिनि मावबोदों बर' हारिनि जानानै बा बिसानि जानानै जोंहा माखासे सिनारि गालांनो थाखाय जों मोनसे मेगाजिन मोनसे जों साफायदों बे मेगाजिनावबो जोंहा गोबां खरसा दङ बिनि थाखाय जों दायो प्राइज मानिखौ जों एसेबां फावसारखौ जों होनो हाथ'वाखै निस्सय नोंथांमोना बे साननै सानथामनि गेजेरावनो बे प्राइज मानिनि फावसारखौबो नोंथांमोननिफ्रायनो जों नोंथांमोननि नेक्स्टजोंनो जोङो फावसारखौ होगोन एक्सुवेलि मोसानाय आरो मेथाइ खननायाव बाहागो लानायखौ आं बयखौबो हास्थायदों दानि जुगाव मुलुगाव थांना थानांगौब्ला अनलि मोनसे सोलोंथाइजोंल' जाया माखासे गावखौ मुलुगाव सिनायथि होनांगौब्ला डान्सजों लोगोसे खननायजों लोगोसे गावनि केरेक्टारजों लोगोसे गावनि एक्टिंजों लोगोसे गासैखौबो मानसिनि जिउआव नांगौ जानानै फैदों दानि मडार्न जुगाव बा टेकनिकेल जुगाव थिग बेबायदिनो आं लुगैदों दानि जिखिनि फंबाय बिनानावफोर गोसो गुदुं एबा मोसानो लुगैदों बा कालसाराव जुदि ओंखारनो लुगैदोंब्ला जाहाथे बिथांमोना जोंनि जेब्लायबो बोसोरे चिरां डिस्ट्रिक्ट जानानै जोंनि मोनसे बेबायदि हाबाफारि लायो जाहाथे बिथांमोना बेयाव बाहागो लानाया आंनि थाखाय मोजां मानो थाखाय होननानै बुङोब्ला फिउचार लाइफआव अनलि बे जुगाव सोलोंथाइनिल' नङा दावहाया मानसि जानानै गासिबो सोरजिदों गासिबो रोंगौथिखौ नांगौ जायो बे हिसाबैनो आं गासिबो फंबाय बिनानावमोनखौ फैगोन बयबो रोंगौथि जानानै फै बयबो गावखौ मुलुगाव दिन्थिनो नाजा गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हाब्लासो बे मुलुगाव
गावखौ सासे सिनायथि गथ' होननानै दिन्थिनो हागोन फाइनालखौ बबे टाइमाव लादों फाइनाला जोंहा मथा मथि जोंनि जिखिनि लास्ट 5 डिसेम्बर जायखौ जों बुंदों सान्तिपुर LP स्कुलनि गुवार फोथाराव जों बेवहाय गेवलाङै जोङो फाइनालखौ जों लागोन आरो बिनि जासाबो जोंना आरो गुबुन हादरनि जागोन जों चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि बे मोसानाय आरो मेथाइ खननाय बे हाबाफारिखौ जोङो देग्लाय जों जागायबाय फैबाय थानाय जोंनि एनुवेल कनफारेन्स 5 डिसेम्बराव सान्तिपुराव जागोन बे हिसाबै जोङो देग्लाय बे मोसानाय आरो मेथाइ खननाय बिनि जोङो सेथि जोंनि अडिसन लादों दिनै बेंटल जुनियर कलेजाव जागोन गाबोन बिजनि मिथुन डान्स एकाडेमियाव जागोन नेक्स्टआव काजलगाव हाई स्कुलाव बे अडिसना जागोन जोंनि बे मोसानाय आरो मेथाइ खननाय बादायलायहोनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि उन जोलैफोरखौ मोनसे गेबें गोथों लामाजों आवगायलांनो हाथों मोनसे रोंखोमानानै थानाय टेलेन्टआ मोगथां महराव मोन्थों नैबेखौ जों साननानै जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसाया नोजोर होनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों दिनैनि बे बादायलायनायाव सर्ट टाइम जादों जोंहाबो माखासे बेनि थाखाय एसे खमा जागोन नेक्स्टआव जों नेक्स्ट इयारनिफ्राय जों एकदम मोजांसिन जों खालामनो सानदों मानो होनब्ला गोजाननिफ्राय जों टारगेटखौ खालामबोनो हायाखै बे हिसाबै सर्ट टाइमनि गेजेरावनो जों बे डेटखौ लानाय जादों बे हिसाबै एसे खमा जाखागोन थेवब्लाबो जेरैबायदि जों एडभार्टाइज होदों बेबो सर्ट टाइमाव जादों बे हिसाबै दिनै इसेबां सफैयाखैब्लाबो जाखिनि सफैदों जों बेखिनिजोंनो मावफुंलांनो थाखाय खावलायबाय आरो मथा मथि दङ 10-20 जननि गोजौआव दं होननानै आं आसा खालामबाय आरो फैबाय थागोन दा टटेल मोसानायाव 15 जन ओमफ्राय डान्सआव 15 जन बेबायदि सफैनानै दं होननानै खोनादों आरो फैबाय थागासिनो दङ बे हिसाबै दिनै जों मावफुंनो थाखाय आवगायबाय